आफा बिश्वकर्मा दिनै नोंनि खाथियाव आखाइ खबजबनानै आरज गाबो आं नोंनि अननायाव आंनि नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा बुहुमनि गासैबो सोद्रोमाफोरा जेसेबां गारि गुरा सालायो गासैबो मोजाङैनो मोजां गावबागावनि न'आव मोनफैथों नोंनि अननाया अराय सम थाबाय थाथों सोरजिगिरि आफा आनान गसाइ जेब्लाबो जों फिसाफोरखौ नाहरबाय था आरो जोंखौ दुखु खैफोद आफोदनिफ्राय जेब्लाबो रैखा खालामबाय था हे आफा सोरजिगिरि आनान गसाइ नों गैयाबा बे बुहुमाव जोंहा जेबो गैया गासैबो थानाय मानि नोंनिनो गोजा गारियानो गंसेबो गैया माथो नोमफाया दहाय फुङावनो गारिखौ लानानै थांजोब्बाय दिनै बिश्वकर्मानि फुजायाव मानो गारिखौ लानानै थांजोबखो आफायालाय बे इलेक्सननि थाखायनो गारिखौ लानानै थांजोब्बाय आरो माबायदि थारलै आफाया कारखौ गंसेबो दोनलाङासै होनबा बाइकबो गैया कारबो गैया इलेक्सनाव लानानै थांबालाय आं मालाय माथो बुंबावनो आंबालाय मा जाखोसै फुजा होनायनि मा जाखोसैसो होननानै बुंबाय फुजाखौलाय होखानांखागौ ना फुङावलाय मानोथो सिखारासै मालाय नोमफाया फुङाव लानानै थांबाय गारिफोरखौ बोरैबा मोनबायलै आङो सानदोंमोन कारखौ बिराद मोजां साजायगोन होननानै आरो आंनो बाइकखौ नांगौमोन आंहा लोगोफोरजों बेरायहैनो मानो बेरायहैलाबायनांगौ जाखो न'आवनो था न'नि बारियाव एसे खामानि दं मावो गैयालै आंहा लोगोफोरजों बेरायहैनो थांनांगौमोन लोगोफोरजों बेरायबायानो थायो नोङो न'नि खामानिखौबो मावनांगौ आबा मावनायालाय मावगौमोन दा आंना बाइकआनो गैयाबा मा खालामनो स' बाइकखौबो इलेक्सनावसो लानानै थांनांगौ ना आं दुखु मोनबायलाय मानि गंसेबो गारि दोनलायलायो बेलाय आबा नोंसा नोमफायासो लानानै थांदों गारि थोआ नालाय मानोथो गारि गुरा नांबाय थागौ खुलुमदो बाथौफोरा बेनिफ्राय प्रसादा जाफैदो आं मालाबानो दुगैखांबाय नुवाखै दुगैनानै आं गामसा गानलायनायखौ आङो सानदोंमोन जोंहानि गारि गोदान जोंहा फट' साफायनो होननानै आफाया जात खालामबाय थायोलै आं बाबायलै नै बहा थांनो नागिरदों नोंलाय दुखुथिया जिउ माथो खालामबावनो थांनोसै आरो मालायनि बिश्वकर्मा फुजा होनायफोरखौनो नायहैलाबायनोसै प्रसाद जानांगौआ दाहाय जागोन आं बिफायाबो लानानै थांथारबायबा आं मालाय माथो खालामनो बाजै नेवलाया फैदों नामा दिनै गैयाथ' आं नेवलाखौ नुवाखै दिनै नोंसा नों दाजों थांफायाखै बे बाजै आं नेवलाखौ नायनोनो बासोबाय आंखौल' नायग्रोबाय थायो बेनिखायनो आं न'आवनो थानो बाबायलै बाजै न'आव थायाबा बहाथो थानांगौ जाखो बाजै आं नोंसानाव थांनि नोङो आदानो खोन्थानाङा दे आरो नेवलानोबो खोन्थानाङा नोंसा नोंदायालाय सोंबालाय खोन्थानांगोन ना आङो नोंदाया गिगोन ना नङाबा बहा थांदों होननानै लोगोफोरजों बेरायनो थांदों होननानै खोन्थाबानो जाबाय बाजै आरो आं ओंखाम ओंख्रिखौ संखाबाय बाजै नों सिन्था खालामनाङा संबाय बाजै दाना हौवा मोजां मोननो थाखाय आं गासैबो खामानिखौ मावग्रा जाबायना नङाबा आंखौ मोजां हौवाफोरा लानायानो नङा बेनिखायनो गोसो गैयाबाबो ओंखाम ओंख्रि संनो रोंग्रा जाबाय आं दे मोजाङानो जादों बिदिसो जानांगौ होमबालाय बाजै आं नोंसानाव थांनानै थाहैथ'नि बिदि सानबोसेलाय थाखुमागोन नोंलाय जेब्लासिम नेवलानाव आंनि मुलि होनाया खारा अब्लासिम आं थाखुमाबायानो थागोन बाजै मा मुलिहाय दावदै मा मुलि नै माबा खोथाखौ खोन्थायालासिनो थांबायसो बेबा मा मुलिनि खोथा बुंनानै थांखो मोनथिलाय लाङाना आंबो आरो मालायफोरबायदि देखायबाय थानो हानोब्रा साइकेल बोरायानो थिग आंना दिनै साइकेल लागोन गाबोन स्कुटि बायलायगोन समफोरो बेफोरबायदिनो बाइक लागोन बेनिखायनो बायनो हायाबाबो लाजियालै आं सानसेनि दिना थाबाय थाया गोसोखौ फिसा खालामनानै गाबबाय थायालै आं नेवला मालाय फुजा होखांबाय माथो जोंहा दुखिया मानसि बेनिखायनो साइकेलखौनो साजायबायलै जेबो नङालै गारि गुराबाल' बिश्वकर्मा फुजा जायो बे नङा लहा लहि जिखुनु बुस्थुआनो सलिजोबो नाथाय जोंहासो गारियानो गंसेबो गैयाब्रा आं सानदोंमोन नोंखौ लानानै बहाबा बेरायहैनो होननानै नांगौ नामा माथो खालामनोब्रा इलेक्सननि थाखाय गारिखौ लाना थांजोब्बायलै बिफाया बेनिखायनो जेबो जायासै बेरायहैनो नंनायाबो नांगौ नामा एमाव राजा गोमोर थावदे बेरायहैनोसै नोंना बाइक दङ माथो मोजाङानो जाबायलै बिराद बरिं मोनदों बेनिखायनो बेरायहैनोसै फैना बाद लान्जाय टेम्पाट जायफ्रा गाज्रि मोनांला दे नों थाथ'दो उनाव जमा बहाबा थांगोन जोंहा जागोन दे आं गाज्रि मोना जोंफोरा गैजा रोङा नालाय बेनिखायनो नासयजायो जोंफोरा गैजा रोङि मानसिफोरखौ खामानियावल' बाहायो गावसोर हारसिं जाबाल' जोंखौ गोसोखाङो गावसोर लोगोजों लोगो मोनलायलायोबा जोंखौ बावो बिदिसो होमबा जों दुखुथियानि जिउआ माहाजोन लोगोफोरजों जों बाहायजायोल' गावसोरा लोगो थालायबा जों दुखियाखौ नायनो बायो गावसोरा हारसिं जाबाथाय जोंखौ गोसोखाङो मानो गाबनो ओंखारदोंब्रा आंलाय गाबाल आं गाबनो ओंखारदोंबाबो गाबनाङा
बापावै दाउदै दैसेयानो 10 थाखा दाउदै फानदोंना डायमन्ड हिरामति फानदोंब्रा नोंलाय नोंलाय हिनजावखौसो बायनो होयो नामा बाजारखौ होद आंनि हिनजावखौ आं जेबो बायनो होआ होमबालाय मानोथो जेबो मिथिया नोंलाय दाउदै दैसेनि दामा 10 थाखा जाबाय होद आंबो बायोब्रा दाना दाखालिलाय माथो 7 थाखा ना 8 थाखाल'सोमोन नों माबोरै 10 थाखा जाखोलै आंखौ लुथिनो नागिरदों नामाब्रा दाउदैयाबो बाग थायो खायसे दाउदैया जरासेयाव 14 थाखा लायो खायसेया 20 थाखा लायो बापावै दे जायखिजाया माइरं बस्थासे हरदो दाउदै कार्टुनसे हरदो थाव जानाय हरदो बेनिफ्राय साफा सिनि गासैखौबो हरजोबदो नाथाय दाखालिनि फैसाखौबो होआखैना नों बापावै बिफानिफ्राय बियाखै नामा नोंलाय आंलाय माथो बिफानाव बि होननानै बुंदोंमोन बिफाया होगोन होननानै बुंखादोंना आं बिनो बावगारबाय आंनि बिफाया फैबानो बि होननानै बुंबायना बिनि नाम्बाराव फन खालामनानै बिहरबानो जाबायना मालाय लगे गथा हरगोन नोंनो अनलाइनाव बेनिखायनो आंनो बुस्थुफोरखौ हरजोबदो आरो जेसेबां जादों बेखौ खातायाव लिरनानै आंनि बिफानाव बिहरदो जागोन दे आं बुस्थुफोरखौ लायनि होमबालाय आंनि बिफा बोराय मांथा नोंखौ सानसेयाव थानो होआ नैबे थफेरा मा मिथिबायना जेब्लासिम आंनो रग' गथा सम्पति लिरनानै होआ खालि गावनि हिनजाव गदायखौल' बिराद अनो ना नों बेनिखायनो नोंनि मुङाव बाखि जानोसै आं दखानाव बाखि दे सेम्पु टेम्पुबो होनानै हो कल्ड ड्रिंक्स कका कला माजा बेफोरबायदिखौबो होनानै हो जागोन दे आं माइरं लकेलखौ लायनो खोन्थादों এই गथ'खौ आच्छा दे Biswakarma Pujani Papa खालामनानै दोनथारदों माथो मा मोनदों नों बेवहाय नोंसानि कार सेलेक्सना बिराद मोजांथारलै बेखौनो नायदोंमोन आं आच्छा खावनो नागिराखैथ' नों मा आंखौलाय सिखाव महर नुथारो नामाब्रा नोंलाय नोंनालाय महराबो सिखाव आखलाबो सिखाव आरो नायनोबो मुगैथावथाव मानो बिदि बुंथारोलै नोङो मुला गुफुर मालायखौ बिदि बासिनो बोरैबा मोना नामाब्रा नोंलाय नों आंखौ मुला गुफुर होननानै दाउ बयलार होननानै आरो नोंखौ मा बुंनांगौ आं मोजाङैनो मोजां बेनिफ्राय थांनोबा थां नङाबा मा बानलु बायदां मा बियो मानो बुनो नागिरदों नों बेखौ बियो गावनि जायगाखौ सिनायाखै बेनिखायनो गावनि जायगाखौ खिथिदोंमोन आं बे सिखावा जोंहानि गारिखौ खावनो होननानै नायबाय दङमोन बेनिखायनो आं साजा होनो नागिरदोंमोन नङा आं खावनो नागिराखै गारिखौ मोजां नुनायखायसो नायदोंमोन आं नोंनि बुंनायखौ बोरै लानो आं नोंथ' सानसेखालि फैसाबो खावखांबाय खाफाला मोजां जोंहानि फिसाजोखौ बासायनायनि थाखायसो गबाय नों नाथाय आं कारखौ नायदोंसोमोन आं खावनो नागिराखैमोन सिखाव मानसिया मालाबाबो गावखौ सिखाव होननानै लाया आयै बे मानसिया जोंहानि कारखौ खावनो नागिरदोंमोन बेखौ खानानै दोनहैनोसै नामा आं जुदि खावनो नागिरथारदोंबालाय खानानै दोनहैमार बेखौ आंखौ खानाङालै आं दाउदै नागिरहैनांगौ बेना जेब्लाबो दाउदैयानो गोमाबाय थायो जोंहानाव बिराद दाउदै दङ थौ जोंहानि न'आव दाउदै जाहैबाय थानो हागोन आं मानसि दाउदैखौसो बुंदोंलै आंनि खोमाखौ बारा हमनाङालै मोजाङै थौनोबा थौ नङाबा खोमाया बिसिख्लाब जागोन आंजों खोमाखौ बांद्राय बिदि हमनाङालै आं मोजाङैनो थाबायना थाङोलै गथा थौ होनबानोथ' लुबैदां मोजाङै खानानै दोनहैथां बेखौ सिखावा जेब्लाबो सिखावानो खावनो नागिरबाय थायो आरथारा बेखौ दिनैबा हले आं मालाया बयनाबो गारिया समायना मोजांथार जोंना गारियानो दाम खम मालानि दिनावलाय कार मोजां मोनबावगोनसै जोंहालाय बेफोरबायदि कारानो बेलेगनाव गैबावा
नोंहा बेखौ मोनदों रंजानो नागारै नोङो बायदिसिनासो बुंदों माथो गारियावनो गाखोनोसो लाजिलायलाङो आं आयौ बाला बिफा नुबायना माबायदि जालांखो जोंना फिसाजोआ मालायनि मोजां मोजां नुनानै मोजां मोजां लुगैबानोखि जाबाय बेनोथ' बेफोरबायदि गारिखौ बासिनानै थांबावो बाला बोरैबा जाथारबाय फिसाजोआ जोंना दानि जुगनि गथ'फ्रालाय बिदिनोसै मालाया मा लादों मालाया बेफोरखौल' नोजोर होयो मालायजोंल' कम्पेयार खालामबाय थानाय न'आव थानाय गैयै जेबो मिथिया औहाय बाला जों नोंखोलायलायखाया आंहो आच्छा दे साहा फुदुंहैथां आरो निउसआ बानायनांसिगौना जोंहा एबारलाय आं निउसखौ देन्जार होखागोन मानो होनोबा मालिक गैलाना एबार क्लिअपेट्रानि आन्दाराव सोरनिबा आन्दाराव गैयाना एबार होखावनोसै आङो दिनैथ' बारा हानाय नंला दिनै फुजा नालाय गाबोननिफ्राय होखावनोसै दाखालिथ' नोंसोरो खामानिखौ मोजाङै मावासै बे बाराव मोजाङैनो मावदो आरो नोंनि लामायाव सोरबाफोर गसंथेयोबा बे मानसिखौबो मिथिबाय दा मा खालामनांगौ जागोन मेडाम आं खावग्ला बायदि नोंथांखौ निराश खालामा आसा खालामो बेनो जाथों होननानै आरो खोनासं ओरैबायदि खालाम एक्सिडेन्टखौ जाहाथे बयबो सानो आरो बेयो रियेल एक्सिडेन्ट होननानै मिथिबाय जागोन दे मेडाम होमबालाय थांदो आसा खालामो मोजाङैनो आंनाव गुड निउस हरगोन होननानै जागोन दे मेडाम बे बाराव जोंलारि नों गला जेसेबां हायो एसेबां बिरबाय था नों दा मा मुहुनि होनानै नोङो आंनि फिसालाखौ बमब्रायनानै लादों जायनि थाखाय दिनै आंनि फिसाला एन्टनिय'आ नोंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो बे खोथाखौ जुदि दुर्लाय एमएलएआ मिथियो अब्लाथ' आंजों सोमोन्दोखौनो लाखिनाय नङा बेनिखायनो आङो खामानिखौ सिरि सिरिसो मावगोन जाहाथे दुर्लाय मेडामाबो मिथिया बे गारिया आंनि उन उन मानो फैगासिनो मानो आंखौ बारलाङाखै बे गारिया आं एफा साइड होबाबो मा मोनबाय थादों बे गारियालाय ना बे कारआ आंखौ एन्टनिय' बिमाया हगार हरलायबाय नामा बे कारखौ आंखौ बुथारनो थाखाय मा खालामबावगोन आं दा बे कारआ मानो बिदि खालामगासिनोथाय जियानो जाया मानो दिनै आंखौ रावबो रैखा खालामनो गैया बेनिखायनो हारसिंनो आं माबानांगोन मानो बिदि खालामबाय थायो पाक्का एन्टनि बिमाया थिनहरखादों बियो आंखौ बुथारनो थाखाय आयौ गारिया खाथिनिफ्राय खाथिसो सौफैगासिनो आंखौ बुथारनो नागिरमारदोंथ' आरो बियो दा आं मा खालामनांगौ जाखो आहा आं गिनानै लोरबां जाबा जानाय नङा जेरैखि जायाबाबो बे गारिखौ आङो आन्दायहोनांगौ नङाबा बे कारआ आंखौ दिनै बुथारथारगोन फनाबो गारि डिक्कियावसो थाबाय गिया आङो गिया आं जोंलारिखौ फोथैनो नागिरग्रा आं थानायाव नैबे एन्टनिय'आ जेसेबां दिन थागोन एसेबां दिन जोंलारिखौ आं जेबो जाहोआ बेथ' मेडामनि फिसालासो मा खालामबावनांगौ जाखो दालाय मेडामाथ' बुंदोंमोन आंनि लामायाव सोर फैयो बेखौनो बुथार होननानै अब्लाथ' जोंलारिखौ फोथैनो नागिरग्रा आं थानायाव नैबे एन्टनिय'आ जेसेबां दिन थागोन एसेबां दिन जोंलारिखौ आं जेबो जाहोआ बेथ' मेडामनि फिसालासो मा खालामबावनांगौ जाखो दालाय मेडामाथ' बुंदोंमोन आंनि लामायाव सोर फैयो बेखौनो बुथार होननानै अब्लाथ' बेथ' एन्टनिय'आ मा खालामनो नागिरदोंथाय आं जेबोखौनो बुजिनो मोनला मानो मोनसेनि उनाव मोनसे खैफोदानो जोबनो रोंला माथो गारिया उनथिंजायसो फैफिनलायबाय एन्टनिय' अच्छा बारो थाइवानी लारू नेवला अब तुम्हारा क्या होगा कालुआ आब्बास आंखौ बिसोरो गोरोन्थि बुजिनानै खानानै दोनदोंलाय नों मानसिखौ माबा मोनसे मोजां फिसा खामानि मावनो होबा मानो उल्थां बुल्थां जागासिनो दंलाय नेवला बास नों बुजियाबा सोर बुजिबावनांगौ आङो बिसानाव गारि खावनो होननानै फैयाखैमोन बस आंखौ बुजियो बस आंखौ बुजि नुबायना माबायदि सालु मानसि बियो अमा राजा नों बेबायदि मानसिखौ माबोरै लाबाय थादों बे मानसिया आंनि मुलियाव खामानि होगासिनो बेनिखायनो आं बेखौ लाफागासिनो आरो आंहा फोथायनाय दङ बियो नोंसानि गारिखौ खावनो फैयाखै होननानै बेथ' दावदैसो नागिरदोंमोनबालाय नैलै बानलु बेदाङा बेसेबांबा बुरजा दावदै होफैबाय आङो खावलायावबो दावदै खुबैनानै होबाय मानोथ' नङैनो दावदै नागिरबाय थानानै बेलाय नोंहा बेलेग खामानि गैबावला आं बसआ जेखौ थिनो बेखौसो मावो अमा राजा नों मा थिनोहाय बेखौ सिखाव खावनोबो थिनो नामासै आं बिदि बुंद्रायाब्रा मा जाजा बुङोलाय नों हापां आं आंनि बुद्धिखौ रावनोबो होआब्रा हापां आंनि बुद्धिया आंनि थाखायल' मिथिबायना आं मालायनो आंनि बुद्धिखौ मालाबाबो राना थ' लोगोफोर दिनै बिश्वकर्मा फुजानि एसे माने न'आव रेस्ट लानांगौ गोनां जाबाय आरोना
थेवबो बिराद बेस्थ' बिराद बिजि बेनि थाखाय भिडिअ लाबोनो हायासै जोंना दुम्फाव गालिया अब्लाबो नोंथांमोननि सेराव एबसेन्ट खालामा होननानै ससेबाबो लाबोनाय जाबाय आरो बेनि गेजेरावनो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय माने अननाय खुलुमनाय जासिनायजों लोगोसे जाय जाय बिथांमोना अनसुंथाइ हरदों बिथांमोननि मुंखौ आं स्क्रिनाव होनानै होनोसै नोंथांमोना गोबां अनबाय जोंना फारियैनो नामा दङ शिशिरि ब्रह्म आरो बिथां हरि बसुमतारिसिम थेंक इउ स' माच आरो लोगोसे जयन्त कुमार गयारी आरो बुलान ब्रह्म आरो जोंना जनग्राम मोसाहारिया जोबोद जोबोद थेंक इउ स' माच बिथाङा जोंनो अनसुंथाइ हरबाय थायो बिराद मोजां बिथाङा जोंनि रेगुलार माने अडियेन्स आरो बिथिंजाय जोंना बुलान ब्रह्म आरो जोंना जनगानो हरफिनलायबाय बिनि उनावहाय रन्जन दैमारि बेनिफ्राय जोंना प्रबे बसुमतारी अन्जलि बसुमतारी थेंक इउ जयन्त कुमार गयारी फिरसे थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना CMM ब्लग थेंक इउ ओमफ्राय जोंना आरो सोमखोर दैमारि रंजालि बसुमतारी थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम सोरनिबा नाम थालांदोंबा अननानै निमाहा हो दै आरो दिनै फुजाखाय गोलाव लाबोनो हायाखै गाबोन जोंहा गोलाव लाबोलायनोसैलाय आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन रागा जोंनाय नङा आरो गोबाङानो जोंना बानलु बेदां आरो जोंलारिनि केमिस्ट्रिखौ मोजां मोननायफ्रा बुगानानै थानाङा जोंहा लाबोगासिनो आरो एन्टनिअ आरो जोंलारिखौ मोजां मोननायफ्राबो बुगानानै थानाङा जोंहा बानलु बेदांखौ मोजां मोनग्राफोरा बुगानानै थानाङा दाउस्रि देलाय मोजां मोनग्राफोरा बुगानानै थानाङा आरो आं अमा राजा बेनिखायनो नोंथांमोना मालाबाबो बुगानाङा जोंहा लाबोगासिनो बयखौबो नुगोन पारि खेबसे लागैनो गासैखौबो होजोबा बरिं जायो मिथिबाय मानो होनबा माखासे केरेक्टारफोरा बेवहाय जेबो केमिस्ट्रि गैया नोंथांमोना बिसोरखौ नायनो नेबाय थायो जेरै दाउस्रि देलाय बिमाखौनो नोंथांमोना नेबाय थायो जेनेबा मालाबा बेलेग केरेक्टारफोरखौ थ' नोंथांमोना जाय केरेक्टारा हाइलाइट बेखौल' नोंथांमोना नायनो नाजा दे आरो अननानै दिनै बेखिनिखौनो नोंथांमोना गोजोननाय लादो नङाबा आं लाबोलासो सानबायमोन स' थेंक इउ स' माच अल अफ इउ गासैनिसिमबो जोंहा गाबोन गोलाव भिडिअ लाबोलायगोन अके बाय बाय आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामग्राफोरनिसिम थेंक इउ स' माच